खन्थाइनि मुं अनजालिनिसिम गांसे लाइजाम। खन्थाइ लिरगिरि बिथां मेदिराम बर'। खन्थाइया जोबोर मोजां। आसा खालामो नोंथांमोनाबो खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनगोन होनना। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। अनजालिनिसिम गांसे लाइजाम। बायलि, आं नोंखौ गोजाननिफ्रायनो नायहरबाय थादों। नोंदि दुब्लियाव थांदों, गलाफियाबा दिनै नोंजों माबोरै? खबरदारलै आगै, आलि गोदानसो, गादलिनगोनबो आरो गोग्लैगोन। देग्लायनि दैज्लाङा बांद्राय गाज्रि नङाना बायलि? न'आव सोना हाग्रायावथाय मावदों दाबा? नोंथ' दा आंजों रायज्लायनो सोलाबनाय नङागोन। उनाव रायज्लायसिगोन दे, नाथाय बिबा मा सानगोन? खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।